सोर नायो बिदिबाबो? मामिया उनथिं नायलाय सिगांथिं नायलाय। सोर नायो बाबु? सोर नायो आइनियाव? फेनखौबो हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय दे। ओमफ्राय बाबुआ नै जोंना बिराद गगा मोनदों लोमजादों एकदम बिराद गुंग्राय गबाय थादों माने मुलि जाबाबो हामथाराखै थाबखौनो ओमफ्राय बिराद सिरसिरा जादों एकदम एसे एसेयावनो बोराबग्रा अख्रा गाबग्रा जादों। ओमफ्राय दा नै सानसुथिरावनो गारि गाखोनो थादों उफाय गैया मैयाबो लांनांदोंमोन दिनैबो लानानै ओंखारबाय जोङो। ओमफ्राय आं सानबाय बेयावनो आं मोनसे भिडिअ' खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै जोंनि कल'निखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो नोंथांमोना गोसोब्ला नायलांबाय थादो आरो। मा खालामनो एकदम उफाय गैया लाबोथारनांबाय। नैबे जेराव क्वार्टारफोर गैया इथिंबो लांदां ओमफ्राय आरो नैबे लेफ्ट साइडजोंबोहाय माबा फोथारसो दङ आरो ओमफ्राय बैफोरो क्वार्टार बिथिं बारा क्वार्टार गैया ओरैनोथ' आरो जोंनिथिंजायथ' बेथिंनो लास्ट बादि क्वार्टार माबाया नैफोरो ओरै लाइन मोनसेल' आरोना क्वार्टार बिथिं बारा गैया। ओरै राइट साइडजोंसो जेसेबां क्वार्टारफोर दं बिथिंसो बांसिन दङ ओरैथिंबो बे जराव लांदां ओमफ्राय बे जराव एसे दङ मानो लांदांसो होनफ्लायलांबाय ओमफ्राय बेखौ बारलांनानै दं आरोना ओमफ्राय बेलेग कल'नि जालायबाय ओमफ्राय जोंनि खिनिनिया बे खम आरोना नैबे लाइनावहाय बे लाइनसेल' ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिनो सान्दुं गोसायाव बिराद गोलोमफ्रुजोबनानैसो दंमोन बिफायाबो एकदम उफाय गैया गस्लाखौ गानथारनांबाय गस्ला गान आरो गान बाबा गान होननानै होनबाय थायो लेंबाय थाबाय आंबो ओरैनो फैनांबाय खालि जिल' लानानै सान्दुंआबो गोसाथार ओमफ्राय नैबेथिं थांलायबाय मोनसे ओरै बेलेग लामाजों जों थांबाय थानोसै जेरैथिंबो लामा दंखायो ओरै थांबा ओरै मोनहैयो ओरै थांबा ओरै ओंखारहैयो। नैबेफोरो अफिसार कल'निनो माने जेसेबां अफिसार्सफोर दङ बिसोरनि आरोना बियो मालाय बिसोरनिया सिंगेल एटाच नङा आरोना एक्सट्राखा गावबागाव न'खरसेनिल' ओमफ्राय खम आरो क्वार्टारफोरा एसे आरो दा बिराद हाग्राबो जाजोबदों दैज्लां नालाय अखा हानायजों बांसिन दैज्लाङाव बारा हाग्रा जाखायोना। ओमफ्राय नै एबार जोंनि कल'निथिं मोनफैलायबाय माने जोंनि कल'निखौ मान भिउ कल'नि होनो आरो ओमफ्राय बे जोंनि मान भिउ कल'निथिं मोनफैलायबाय नै ओमफ्राय ओरै गिदिंनानै न'आव लांसिगोन ना मा मिथिला जायखिया सालायग्राया बिथिं सालायलांबाय थायो थांबाय थानोसै। बेजों ओंखारफैलायबाय नै जों दहाय बैजों सिदा थांदोंमोन ओमफ्राय नैबेथिं हस्पिटाल कल'नि थाङो ओमफ्राय नैबेथिं नैबे जोंनि न' मोनफैबायानो
खाथियाव दखानफोर दङ मेरला मा नांगौ मोनजोबो खाथियावनो ओमफ्राय मन्दिर दङ नैबेयाव मोनसे बेयो शनि मन्दिर आरो ओमफ्राय आरो जोंनि नैबे एकदम जोंनि क्वार्टाराथ' बैनो ना माने ओमफ्राय नैबे फिल्ड फिसायाव दुर्गा फुजानि मोनसे पेन्डेल बानायो आरोना दुर्गा फुजा जायो ओमफ्राय जोंना बै बिफां न'नियानो ओमफ्राय नै न'आव लाङासै जोंखौ ओरैहाय लाबोबावबाय ओमफ्राय बिथिं थाङो जोंनि न'आथ' हरैबो थांजायो जों दा जेथिं फैदों बिथिं सिदा थांनाय बिथिं जेजोंबो थांजायो माने ओमफ्राय जों नै बिथिं दानसिन थाङो बिथिं एकदम खाथिथार एकदम खाथि ओमफ्राय नै बेथिंजाय क्वार्टाराहाय माने नैबे क्वार्टारानो लास्ट क्वार्टार ना नैबेनो लास्ट ओमफ्राय बेनिफ्राय बेफोरो गासिबो गावबागावनि गोजासै आरो ओमफ्राय हायासो रेलवेनि हा ना मा आं बेखौ दाबो सोंफेराखै मिथिया आङो नैबावबो मोनसे दुर्गा फुजा जायो बे मन्दिर बेयाव मा मुरथि दंथाय आं मिथिया दाबो हाबफेरनाय जायाखै ओमफ्राय जोंनि न'आ बिथिं थांबाय थाबाय न'आव थांनो बायदि मोनलायदों आंहा एकदमबारे जि सान्दुं गोसा थेवबाबो उफाय गैया माथो खालामनो गथ'नि थाखाय दा अख्रा जादोंना माने बेलेग बुरखायनाबो दोननो हाया जादों आरोना ओंखायनो लाबोथारनांबाय दस्रा समावबा हायोमोन खिन्थु दा एकदम लोमजानाय नालाय बिराद गाबो आरोना ओंखायनो गाबबाथ' आरो मोरैबा मोनोना ओमफ्राय ओंखायनो लाना फैनांबाय दखान जाजोबसिगोन Ibu ya dukkan hiburan na? नैबे राइट साइडजों थांबाय थानाय लामाथिं थांजायो ओमफ्राय जों नैबे लामा फिसासा जों हाबलायबाय आरोना माने बेजों बारस'नाय जालायबाय ओमफ्राय जोंथ' दा न'आव थाङा नालाय बेजों बारस'नानै आरो जों उल्था आरो गिदिंलांफिनसै लेफ्ट साइडजों नायलांबाय थाबानो मिथिगोन नोंथांमोना बेयो ओरैनो लामा फिसा आरोना नैबे लामाखौबो बिदि सिसि ब्लक ना मा होनो बिदि जाबनाय बेखौबो आं थाल लाफेराखै माने बारा गोबाव जाखायाखैमोन खोमा सिगाङाव लामाया गाज्रिसोमोन आरोना ओंखायनो दिनैसो ओरैनो माबालाबायनानै नुनाय जाबाय आरो ओमफ्राय नै लामा मोजांखौ मोनफैफिनलायबाय बेबो मोजाङानो लामाया एकदमबारे मा खालामनो दिनै सानफ्रोमबो माबाला गारिजों बेरायलाबायनाय जाबाय आरोना उफाय गैया गथ'नि थाखाय मालाबा समाव बिदिनो खालामनांगौ जायो ओमफ्राय नैबे लामाया ओरै जोंनि न'आ बै राइट साइडजों थांबाय ओमफ्राय जों दा गिदिंना थांफिनलायनोसै ओरै ओमफ्राय नै जोंनिया न'आ मोनसिगोनानो ओमफ्राय नैबे लामाजों गिदिंलायनोसै
जोङो आवगोल उन्दैयाव नैबे राइट साइडजों फैनाय लामाथिं थाबायबोनानै दुर्गा फुजा बेरायनो फैयोमोन जा गोसोखांबा मिनिनो ओंखारलायो आरोना ओमफ्राय बेजों थांबाय थानोसै जोंनि न'आथ' मोनसिगोन भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमसिगोन बाय बाय ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे माबा खोन्थाबावनोसै लामाखौ जोङो दहाय फैनाय लामाया दा मोनसिगोन बे लामाखौ ओमफ्राय आं बेखौनो सानबाय नोंथांमोन एकदम बिराद मोजाङै खोन्थानो होनना माबादों आरोना बे लामाया माने जों दहाय मोनसे लामाजों थांनाय मानो दाबो मोना लामाखौ आं मोनसिगोन होनफ्लांदोंमोन बावदों जि मिनिथाव जाबाय र' मोनसिगोन बै स्कुलखौ नुहुरबाय मोनसिगोन नैबे लामाया माने जों दहाय बै ओरै लेफ्ट साइडजों बैथिं थांदोंमोन ओमफ्राय नै दा मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखाबाय जानांगौ जोंनि न'आबो मोनखाबाय ओमफ्राय बाय बाय खनसेबाव आराम मोनबाय बाबु गारि गाखोनानै बाबुआ इदिनो दोङो जोंना इदिनो बेरायना फैबाय ना बाबुआ बाबाया बेरायहोना लाबोबाय ना माने मा नायखो मोखोलै थांबाय बाबाया थांखिथ'